समुद्र हिमा दङ याथाय पुरा तलानि थै फाय थांबायका थांगा फुनगोना माइबो दिनैनि मिया दिनै फुङाव किसा मासा माने सापं माइमासे एखो बहक रक किसा मिसा शरीर नस दंबाय खोथाबखो थांनाय 5 जुलाइ 2025 नि सिमी सिनी ब्रम गोनां डेभिड मुरासिं आगरतलानि सिमी दिल्लीनि 2500 किलोमीटर पेडाल यात्रा सेंगे मानी आबोतो नरक जतन सावै मानबायो आफ्रुनि सिमिनो ब हिमते बिनि याकुं याफा गोसा सावै तुइसुसुइ थांबाय मानी यागुलो फानो ब ताबुक ब हिमबैनो तंखो सिनी त्रिपुरा हास्टेनो पार खलायै आसाम हास्टेओ हाबै ताबुक ब हिमै तंगो हपुं सापुं जाया नोंया खलायै माथुया खलायै कष्ट खलायै सिनी दफानि बागै जबा खलायनानि बागै ब दिल्लीओ थांगैनो तंगो सिनी मानथायनो सानै तिप्रासा एकर्ड न सानै फियाबा कक्के हाइसि ब साइसुं आगरतलानि सिमी दिल्लीओ 2500 किलोमीटर हिमै थांमा बाय सिमी उंया नै ब लुकुरकनो ककसारनानि लायखा ब साना थांमानि हिंके नरक स्क्रिनो काहामकेनो नुगुइ मानखाना आं तो पेडल मुभमेंट खायि तंगो फिया सरकारनो प्रेसार रखे सिनी दाबि मानाखे आनो सिमी नायसावै तंयावै नरक जतो इन्डिफिनिट मुभमेंट सेंगै रलायदि दाक्ति ताकुक्तै बुकुकसं नरक नुगुइ मानखाना जे बरम गोनां डेभिड मुरासिं तामसाखा बटेबो साका नेटारक इनिशिएटिभ नालायसिदि ताबुक आचुक तंना जराया नेटा खायाके पाब्लिक फानमा खायनाय दाबि मानाखे खरकसा बरकनो सिमी नायसावै तंगै दाबि मानिया जतनो खा थानसा खुक थानसा उंनाय नेटा रक पुस गोनां रक पुस नि रेजिगनेशन दुदि इन्डिफिनिट हांगार स्ट्राइक तंगदि एमएलए एमडीसी रक ब्लक स्ट्राइक खायसिदि अबो हाइके जतो पाल खे जबा खायखेसि सिनी दाबि मानसिनाय बासन गरम रुई लेटार कांसा रुमाबा रुइनो फाइलाय खाबले जातिनो फियगना खे जतनो कठिन सांग्राम मा खायनाय एडिसिबो हाइनो सेंग्रा मानिया हिनके टाकुकते बुकुकसं नरक नुगुइ मानखाना बिनि मेसेज न जे इन्डिफिनिट स्ट्राइक सेंनानि नांनाय हिनै जत्तो लुकुरकनो ब मेसेज रहका ताकुक्तै बुकुकसं नरक म मेसेज न जत्तो जागानो शेयर खलायदि ताई दाक्ति ताति सेतो नालायदि नि बरम गोनां ताकुक डेभिड मुरासिं सामानि